मैया 26 अक्ट'खालि मोनाबिलिनि फ्राय 8 रिंगायाव मोनसे जाथाय मरिगावनि जलखिया बरि बे गामियाव थानाय जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इएम मानगोनां मथुरा बसुमतारी बिथांखौ माखासे दुथांफ्रा बुनानै थांनाय बे जाथायखौ लानानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दिनै बिथांनि न'खराव फैनानै जोङो नायगिदिंफैदों आरो गासैबो बाथ्राफोरखौ मारैहाय जामारदों बेफोरखौ प्रेक्टिकेल मोनथिनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय फैदों। जोङो गुवाहाटी जिल्लानि आफादगिरि आरो नगाव जिल्लानि आफादगिरि आरो जोङो मोनसे टीम फैनानै दिनै खबर लाबाय। खोब दुखुनांथाव मोनसे जाथाय जाय दुथांफ्रा बे हाबाखौ मावदों बेखौ इतिमध्ये पुलिसा एरेस्ट खालामदों। जोङो मोनसे बाथ्राखौ जोंनिफ्राय गोख्रों सोंखारिगोन जे जोंनि बर'नि नैबे ओनसोलाव रायजो जानाय जि बर'नि दैदेनगिरिफोर दङ बे बर'नि दैदेनगिरिफोरखौ एबा बर' सुबुंखौ नैबेबायदि मोनसे आक्रमण खालामनाय जि जाथाय बे जाथाया सिगाङावबो एफा एनै जालांदों होननानै जों जायगानिफ्राय मोनथिदों आरो भबिष्यतआव जाहाथे बिदि जाया एबा जानो हाया बिनि थाखाय कालप्रिटखौ जाय बिथांमोनहा बिथांखौ फिजिकेलि मैया नुवा नुस्लाबा उननिफ्राय फैनानै जि आक्रमण खालामबाय बेबायदि जाथाया जाहाथे पुनराबृत्ति जानो हाया बिनि थाखाय गोख्रों साजा होनो दायनिगिरिखौ जोङो पुलिस प्रशासनखौ नारसिनदों। इतिमध्ये पुलिस प्रशासना सानैखौ हमदों, दासिमबो बिथांमोननि थानायावनो दङ बिथां सानैया। खिन्थु गाबोन बिथांमोनखौ जेन' मोजां बिजिरनानै गोख्रों आयेननि गेजेरजों साजा होयो बिनि थाखाय जोङो सोरखारखौ नारसिनदों।